दायनिगिरिखौ 10-15 मिनिटनि थाखाय मोसौ बानायनानै मोसौ जाहोनानै अन्थाइयाव बे मानबाय होनायनिफ्राय जोङो बुजिनो हायो, जोङो हमदांनो हायो रायजो राजा नोंथांमोन। मानोना बै रायजो राजा बिसोरनियाव बिसोरनि गोसोआ अन्थाइ बिखा। आंथ' बुंखागोन बियो मोजां जायासै होननानै। बियो साबजाथावना आरो गनायजाथावना हामजाथावना मोनसे बेबहार जायाखै होननानै आं बुंखागोन। आरो आं बायदिनो गोबां मानसिफोरा बुंगोन मोजां जायासै होननानै। आरो बिनिख्रुइ बांसिन माया मोजां जायासै होननानै बुंगोन, नैबे मानसिखौ बिसोरखौ दायनिगिरिखौ ससियेल मिडियायाव केमेरा खेबनानै हगारनाया आरो बिनिख्रुइ बांसिन मोजां जायासै होननानै बुंगोन। बयबो बुंगोन रायजो राजा नोंथांमोन। बुंगोन ना बुङा दे? बुंगोन। मानसिया माथ्र'यैनो गोरोन्थि मावफ्लाङो, मावखायो, बेखौ बयबो मिथिगौ। आरो गोरोन्थि जायालासिनो मानसिया मालाबाबो गोथों लामाजों थांनो हाया, बेखौबो मोनथियो। गोरोन्थियासो मानसिखौ मोनसे मोजां लामाथिं थांनायाव मदद खालामो, सहाय खालामो। आरो जाय मानसिया गोरोन्थि मावा बे माब्लाबाबो मोजां फारसे दावगालांनायाव मोजां फारसे आगान सुरनो हाया होननानै जों मोनथियो। माने गोरोन्थिनिफ्रायसो मानसिया सोलोङो माने। बिनिखायनो गोरोन्थि जायोब्ला, आरो बाथ्रायाव बुंनाय दङ, आथिं थोंब्रैयानो गादलुनानै गोग्लैयोब्ला, मैदेरानो गादलानानै गोग्लैयोब्ला, आरो बे आथिं थोंनै बे मानसियालाय गोरोन्थि मावफ्लांनो बेसे सम नांगौ? गोरोन्थि मावखायो रायजो राजा नोंथांमोन। आरो गोरोन्थि मावब्लाबो दायनिगिरिखौ साजा होनायनि गोबां रोखोम साजा दं। गोबां रोखोमनि साजा दं। नाथाय दाय मावदों होननानै बेखौ नेहाथ एकदम मुगैनांगौ, बेखौ जुनार खालामनांगौ, सैमा अमा खालामनांगौ, खानाय सिननांगौ, खानाय हिनजावबा लान्थ' सिननांगौ, सेन्देल माला गानहोनांगौ, लामा लामा दल दामनानै फिदिंनांगौ, बेखौ लान्थं खुनानै बेरायहोनांगौ, बेखौ मोसौ खालाबनानै अन्थाइआव मानबाय होनांगौ, बेथ' बिजाबावबो गैया खोमालै रायजो राजा नोंथांमोन। पान्डुलिपिफोराव दङ नामा? गैयाथ' बियो। मानसिया गोसोखांनानै मावब्रबनायसो बियो। साजाखौ होनांगौ। आदै बेरलाबलायनाय बु, बेयाव जेबो गोरोन्थि गैया। बेनिफ्राय आङो गोबां नुबाय माने बेबायदि दायनिगिरिखौ साजा होनाय। गोबां नुबाय आं माने। आं जायगायावबो गसंनानै नायदों आं। बुनायखौ नुदों आरो एकदम ओरैबादि आदै बेदलाबलायनाय बुदों। आरो सिगाङावनो सांग्रां खालामखायो, रावबो भिडिअ' खालामनो मोना दै। बे गोख्रों माने माबा आरो बे माने थांखि माने। रावबो ससियेल मिडियाआव हगारनो मोना। सोरबा जुदि भिडिअ' खालामदों बे मोनबावबायसो माने। नैबेबायदि थांखि लानांगौ माने। जोंना थाबनो माने बेफोरबायदि मोनोब्ला भिडिअ' खालामनानै थाब हगारनाया बे जोबोद गोरोन्थि आरो। थ' बिनिफ्राय जोङो गुस्लायनांगौ, सोलायनांगौ, जोङो हगारनो नाङा माने थाब। माखासे ओरैबायदिबो मानसि दङ, गोरोन्थि मावनायनि उनाव बियो गावखौनो माने सुद्राया एबा फोसाबनो नाजाया आरो। माने गोरोन्थिखौनो बियो गले गले मावबाय थायो। दा बुजायसेयावबो जुदि बेफोरबायदि मानसिया जुदि मानियाखै, दा बैफोरबायदि मानसिनि थाखाय बे साजाखौ माखासे गोख्रों राहा लानो हायो आरोना। बेफोरबायदि खालामनो हायो। खिन्थु खनसे गोरोन्थि मावदोंब्ला, गिबि गोरोन्थि खालामदोंब्ला, बे मानसिखौ निमाहा होनाया मोनसे धोरोमनि खान्थि। आरो निमाहा होनांगोन। निमाहा होनायनि गेजेरजों बेखौ खनसेखौ निमाहा होनानै जाहाथे
माब्लाबाबो बेबायदि गोरोन्थिखौ जाहाथे फिन खनसे खालामा बेखौ बुजायनायनि गेजेरजों बेखौ मोजाङाव सयब लाबोफिननो हायो आरो। थ' जाहाथे आंनि खावलायनाया नैबे भिडिअ'नि गेजेरजों जाहाथे जोंनाव बर'फोरनाव मोनसे बैफोर आं दहाय सिगाङाव बुंबोनाय खान्थिफोरा जाहाथे बेफोरखौ गारनो हायोब्ला जोङो मोजां जागोन आं बेखौ सानो। आरो नैबे ससियेल मिडियायाव हगारलाबायनायफ्राबो माने मोजां नङा, बेखौबो गारनाया मोजां आरोना। थ' दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।